साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे नोंथांसिम गोख्रै जबनि नटिफिकेसना सहैयो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायफिननाय जाबाय। जोंहा दिनै 19 आगस्ट, बे 19 आगस्टआव जा गासै मोनबा साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैनानै दंफैयो। बे रिक्रुटमेन्टनि बागैनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि खोन्थानो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो आंनि मोनसेल' रिकुवेस्ट, नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय जबनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना मोननो थाखाय। जोंहा बे माबायाव 19 आगस्टआव जा फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्ट माबानिफ्राय फैदों, अंगनवाडी बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ, जायनि अर्गानाइजेसन नामखौ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट होननानै बुङो। वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट होननानै बुङो। पस्टनि माखासे नाम होनाय दं, अंगनवाडी वर्कार, अंगनवाडी हेल्पार। बे मोननै पस्टनि नामनि जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों। बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि माने जोंहा टटेल पस्टआ बे बिरो जाना दङ। माने नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा टटेल पस्टआ गोबां दङ बे साख्रिनि थाखाय, बा आंगनवाडी वर्कार आरो आंगनवाडी हेल्पारनि थाखाय जा गोबां नाम्बार अफ भेकेन्सिया दङ, टटेल पस्टआ गोबां दङ। बेखौ नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन 80, ओमफ्राय 10T माने मेट्रिक पास जानाय जानांगोन, ओमफ्राय 12T पास जानाय बिथांमोनानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। एजनि लिमिटआ 18 बोसोर जानायनिफ्राय 35 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, हौवासायानो जा हिन्जावसायानो जा। बे एप्लिकेसन फिस हिसाबै जेनेरेल OBC बिथांमोनाबो फिस होनांगौनि गोनांथि गैया, बिथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। एप्लिकेसन फिस हिसाबै माने होनांगौ गोनांथि गैया आरो पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया। SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोनाबो सेम, बिथांमोनाबो फिस होनांगौनि गोनांथि गैया एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव, न' फिस होदों बेहाय जोंहा सेलेक्सना मेरिट लिस्टआव जागोन। बेहाय जोंहा एग्जामबो लानाय जानाय नङा, ओमफ्राय इन्टारभिउबो लानाय जानाय नङा। नोंथांमोना जुदि मार्कआ मोजांबा बे नोंथांमोनानो मेरिट लिस्टआव फैनो हागोन, ओमफ्राय नोंथांमोना सेलेक्सन जानो हागोन। एप्लाइ मड, नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय जबनि लकेसनखौ माबा होदों, कर्नाटका, इन्डिया। अफिसियेल वेबसाइट, नोंथांमोना बेखौ भिजिट खालामबानो जाबाय। आं भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों अफिसियेल नटिफिकेसन आरो एप्लाइ अनलाइन लिंक, नोंथांमोना बे भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय, ओमफ्राय नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव फैनो हागोन। जोंहा बेहाय इम्परटेन्ट डेट्स होनाय दङ। जोंहा अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जाखाबाय लोगोफोर, नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा एप्लाइ खालामबानो जाबाय थाबैनो। लास्ट डेटआ जोंहा अनलाइन एप्लाइनिया 14 सेप्टेम्बराव जोबफैगोन। नोंथांमोना 14 सेप्टेम्बरनि सिगां अनलाइन एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। बे माखासे इम्परटेन्ट लिंक्स होनाय दङ। बे अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन। बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै आं भिडिअ डिसक्रिपसनाव होदों अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ। बेहाय एप्लाइ अनलाइन, नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनायनि सिगां नटिफिकेसन गिबियाव डाउनलड खालामनानै नागिरदो। बिनि उनाव मा डकुमेन्ट्स बिदों, मा डिटेल्स होनाय दं, बे नटिफिकेसनाव गासैबो होनाय थागोन। बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन बेहाय फैनानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। डाइरेक्ट नोंथांमोना बेहाय अनलाइन एप्लाइआव थुनानै होयोबा डाइरेक्ट अनलाइन एप्लाइनि एप्लिकेसन फर्माव नोंथांमोना सहैगोन। जोंहा सेकेन्ड रिक्रुटमेन्टआ UPSC निफ्राय फैदों, जायनि अर्गानाइजेसन नामखौ इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै बुङो। बेखौनो सर्ट फर्माव UPSCबो होननानै बुङो। बेहाय माखासे पस्टनि नाम दं, जेरै एसिस्टेन्ट कमान्डेन्ट स्ट्रक सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स, बेखौ जायखौ सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स, बेखौ सर्ट फर्माव CRPFबो होननानै बुङो। बे एग्जामनि जोंहा 2020 बेनि पस्टनि नामनि जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों। बे CRPF बे एसिस्टेन्ट कमान्डेन्ट बिनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों। बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि जा टटेल पस्टआ गासै 209 दङ। बेहाय क्वालिफिकेसन, नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन ग्रेजुवेट डिग्रि। नोंथांमोननि फरायनाया जुदि ग्रेजुवेट डिग्रि दंबा, नोंथांमोना डिग्रिखौ पास जानो हाबायबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय बैसो होनाय दङ, एजनि लिमिट, माने बै एजनि लिमिटआ जोंहा 20 बोसोर जानायनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो हौवासा हिन्जावसा केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय एप्लिकेसन फिस लादों। जेनेरेल OBC बिथांमोना 200 होनांगोन, ओमफ्राय नाथायबा जायफोर बिथांमोना SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन केटेगरिनि बिथांमोना एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया, बिथांमोननि थाखाय निल, बिथांमोननिया फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। सेलेक्सना जोंहा रिटेन एग्जाम लानाय जागोन। बेनि उनाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट, फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट, मेडिकेल टेस्ट, इन्टारभिउ, मेरिट लिस्ट, बे गासै मेथडआव जोंहा सेलेक्सना जागोन। एप्लाइ मडआ नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन।
बेहाय जबनि लकेसन होदों जेरै अल इन्डिया जबनि लकेसना बेयो अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बेखौ भिजिट खालामबानो जाबाय भिडिअ डिसक्रिपसनाव होनाय लिंकजों इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइआ 7 सेप्टेम्बरनिफ्राय सोलिगोन बे 7 सेप्टेम्बरनिफ्राय अनलाइन एप्लाइ सोलिनानै जोंहा 20 डिसेम्बरसिम थाहैगोन जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट डिग्री जाबाय बिथांमोना 7 सेप्टेम्बरनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन 20 सेप्टेम्बरसिमहालागै बेहाय माखासे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ जेरै अनलाइन अफिसियेल नटिफिकेसन PDF एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेखौ नायग्रोबानो जाबाय डाउनलड खालामनानै अफिसियेल नटिफिकेसनखौ बेहाय गासैबो डिटेल्सआ होनाय थागोन ओमफ्राय बिनि उनाव एप्लाइ अनलाइनाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय डाइरेक्ट एप्लाइ अनलाइन थुनाय लोगो एप्लाइ अनलाइन लिंकआव नोंथांमोना मोनहैगोन जोंहा थर्ड नाम्बार रिक्रुटमेन्ट माबानिफ्राय फैदों BPSC जायनि अर्गानाइजेसन नामखौ होनो पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै बे पस्टनि नामा लेक्सारार बेहाय नाम्बार अफ भेकेन्सिया जोंहा गोबां दङ बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेसन माने नोंथांमोननि फरायनाया जानांगोन मास्टार डिग्री जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन एज लिमिट जोंहा मिनिमाम माने उन्दैसिन बैसोआनो जानांगोन 2 बोसोरनि गाहायनि केन्डिडेटफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा 2 बोसोरनि गोजौनि गासैबो केन्डिडेटफोरानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै बे एप्लिकेशन फिस लादों जेनेरेल OBC बिथांमोना 100 रुपिस होनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेशन फिस हिसाबै जायफोर बिथांमोना SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोना फिस होनांगौनि गोनांथि गैया बिथांमोना 25 रुपिस होनो नांगोन SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोना 25 रुपिस होनो नांगोन एप्लिकेशन फिस हिसाबै अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव सिलेक्शना जोंहा मेरिट लिस्टआव जागोन एग्जामबो लानाय जानाय नङा इन्टारभिउबो लानाय जानाय नङा नोंथांमोननि मार्कआ जुदि मोजांबा नोंथांमोनानो मेरिट लिस्टआव फैनानै सिलेक्शनखौ जानो हागोन बेहाय एप्लाइनि मोड होदों अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसना बिहार इन्डिया बे अफिसियेल वेबसाइटबो होनाय दं नोंथांमोना बेखौ अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामबानो जाबाय आं भिडिअ डिसक्रिपसनाव होदों लिंकखौ बे इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दं जा अनलाइन एप्लाइआ 19 आगस्ट दिनैनिफ्राय बे अनलाइन एप्लाइआ सोलिबाय लोगोफोर दिनैनिफ्राय सोलिनानै बे लास्ट डेटआ जा अनलाइन एप्लाइनिया 7 सेप्टेम्बराव जोबफैगोन नोंथांमोना बे 7 सेप्टेम्बरनि सिगां अनलाइन एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय इम्पर्टेन्ट माखासे लिंक्स होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामग्रोबानो जाबाय एप्लाइ अनलाइन खालामनायनि सिगां बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन जोंहा 4 नाम्बार रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों SER रेलवे रिक्रुटमेन्ट जायनि अर्गानाइजेसन नामखौ साउथ इस्टार्न रेलवे होननानै बुङो पस्टनि नामा इन्सट्राक्टर होनना बुङो इन्सट्राक्टर पस्टनि नामखौ बेहाय इन्सट्राक्टर होननानै बुंदों नाम्बार अफ भेकेन्सिया जोंहा बेहाय गोबां दं भेरियास माने गोबां जोंहा नाम्बार अफ टटेल पस्टआ माने गोबां दङ भेरियास बे क्वालिफिकेसन नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन डिग्री ओमफ्राय डिप्ल'मा फरायनाय बिथांमोनानो बे साख्रिनि थाखाय अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटेड मेक्सिमाम माने 52 बोसोरनि देरसिना बे केन्डिडेटनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा 52 बोसोरनि गाहायनि गासैबो हौवासा हिन्जावसा गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै एप्लिकेशन फिस हिसाबै गासैबो केन्डिडेटनि थाखाय निल होदों बेहाय माने नो फिस बेहाय जेनेरेल जा अबिसियानो जा बिथांमोननि थाखायबो फिस गैया SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखायबो फिस गैया बिथांमोन गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन फ्रियैनो बे सिलेक्शना जोंहा रिटेन एग्जाम ओमफ्राय क्लासरुम ट्रायल बे मोननै आदबै जोंहा सिलेक्शनखौ लानाय जादों बे एप्लाइ मड नोंथांमोना आं दहाय अनलाइनसो होनना खोन्थाफ्लांदों बे अफलाइनसो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय अफलाइनसो एप्लाइ खालामनो नांगोन बेहाय जबनि लकेसना अल इन्डिया होनाय दङ अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिजिट खालामबानो जाबाय भिडिअ डिसक्रिपसनाव आं होनानै दोनदों इम्पर्टेन्ट डेट्स होदों बे अनलाइनखौ आं होफ्लांबाय लोगोफोर बे जोंहा एप्लाइआ स्टार्ट जाखाबाय जोंहा बे एप्लाइआ अफलाइना सोलिगासिनो दंखायो ओमफ्राय लास्ट डेटआ जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ जोंहा 17 सेप्टेम्बराव जोबहैगोन नोंथांमोना बे 17 सेप्टेम्बरनि सिगां अफलाइनै एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय बेहाय गासिबो डिटेल्स होनाय दं नोंथांमोना माबोरै अफलाइनै एप्लाइ खालामनो हागोन बे गासिबो नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामबानो मोननो हागोन बेनिखायनो नोंथांमोना माबोरै जों अफलाइनै एप्लाइखौ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायबानो अब्ला नोंथांमोना मोननो हागोन बेजों लोगोसे आं एप्लिकेशन फर्मखौबो होखादों लिंकखौ नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्म नुनायाव नोंथांमोना बे थुना होबानो डाउनलड जागोन नोंथांमोननि एप्लिकेशन फर्मा ओमफ्राय नोंथांमोना अफलाइनखौ माबोरै एप्लाइ खालामनो हायो बे अफिसियेल नटिफिकेशन नायनानै अफलाइनै एप्लाइ खालामनो हागोन जोंहा 5 नाम्बारा माबानिफ्राय फैदों HAL बेनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेड होननानै बुङो पस्टनि नामा डिप्ल'मा टेकनिशियान बे टेकनिशियान डिप्ल'मानि थाखाय जोंहा माबाया फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि नाम्बार अफ भेकेन्सि माने जोंहा टटेल पस्टआ भेरियास होनाय दङ माने गोबां
नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेसन माने नोंथांमोननि फरायनाया जानांगोन डिप्ल'मा थानो नांगोन बेजों लोगोसे नोंथांमोना इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटआ मेक्सिमाम माने 33 बोसोरनि गोजौनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हानाय नङा 33 बोसोरनि गाहायनि केन्डिडेटफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना डिप्ल'मा दं इन्जिनियारिंआव 33 बोसोरनि गाहायाव बिथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै एप्लिकेसन फिस हिसाबै गासिबो केन्डिडेटफोरनि थाखाय बे न' फि लाजोबदों एसटिआनो जा एससिआनो जा जेनेरेल अबिसि एक्स सार्भिसमेनानो जा बिथांमोननि थाखाय गासिबो केन्डिडेटफोरनि थाखायनो एप्लिकेसन फिस लायाखै बिथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बेहाय सेलेक्सना जा रिटेन एग्जाम जागोन रिटेन एग्जामनि जोंहा सेलेक्सनखौ लानाय जागोन एप्लाइ मड अनलाइन जागोन एप्लाइ मडआ नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसना तामिलनाडु इन्डिया होदों बेहाय जबनि लकेसनखौ बेहाय अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामबानो जाबाय आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ इम्परटेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइ स्टार्ट जागासिनो दंखायो लोगोफोर बे अनलाइन एप्लाइआ सोलिनानै जोंहा लास्ट डेटआ अनलाइन एप्लाइआ 7 सेप्टेम्बराव जोबहैगोन नोंथांमोना 7 सेप्टेम्बरनि सिगां एप्लाइ अनलाइन खालामनो नाजाबानो जाबाय ओमफ्राय बेहाय माखासे इम्परटेन्ट लिंक्सबो होनाय दंखायो जेरै नैबे होनाय दंखायो इम्परटेन्ट लिंक्स अफिसियेल नटिफिकेसन पिडिएफ नोंथांमोना एप्लाइ खालामनो सिगां बेखौ डाउनलड खालामग्रोबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय बेनोमोन लोगोफोर दिनैनि माखासे जबनि रिक्रुटमेन्ट फैनाया नोंथांमोना बबेबा मोनसे साख्रिनि थाखाय इलिजिबोलबा एबा नोंथांमोननि फरायनाया दङबा नोंथांमोना बबेबा मोनसे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबा नोंथांमोना जबनि आपडेटखौ गोख्रैनो मोननो हागोन गोजोन्थों लोगोफोर दिनैनि थाखाय बेनोमोन